Hello logofer, welcome back to my YouTube channel JBDTS Family YouTube channel बयखौबो बरायबाय नोंथांमोना आङो बोरमा नायनो नागिरदों आरो ओमफ्राय गनद्रायबो लानो बावगारलायबावबायसो गनद्राय लानो बावगारलायबाय ओमफ्राय मोनाथारबाय आरो फिसालाखौ माबानानै फिसालाखौ फुथुनानै मोनाबाय आरो ओमफ्राय 2टा जालायलायबाय दा ओमफ्राय बोरमाखौ आं खास्लायनो मोनाखै आरो नै गनद्राय लाखाबाय ओमफ्राय आङो नै ओमफ्राय फारसेथिं मा लादों नै ओमफ्राय लादु लादो आरो ओमफ्राय दायो थांसिगोन आरो आं बोरमा नायनो ओमफ्राय लादु जासिगोन ओमफ्राय बिखुनजो सासे दं आरो मिनिगासिनो ओमफ्राय आंनि सेन्देला माबायदि जानानै दं नायलाय गैला आरो आंनि सेन्देला नै फिसालानिखौसो गाननांदों आरो आङो फिसालानि सेन्देला सोरबा बिदि गानफेरोना लोगोफोर आं बायदि गाननाङो ना सोरबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आरो आङो नै मोनालायबाय फिसालाखौ फुथुयै ओमफ्राय फिसालाया थायाबो थाया ओमफ्राय बोरमाया थाम्फैजोबना थाखो ना माखो मिथिला आरो नोंथांमोना माबायदि नुदों आंखौ खारलायलायनानै बोरमा नायफैनायखौ आं राबोरबायदि जानानै नुदों लालुखौ साबको खालामनायावसो खालामना हो आंखौ नोंथांमोना नायबायल' थायो सोरबो खालामा साबसक्राइबबो खालामा मेंलायलायबाय आरो आङो लादुबो जाबाय ओमफ्राय बोरमाखौ खास्लायलायलायसिगोन आरो ओमफ्राय आंखौ दिनै माबायदि नुदों आङो खर' लोबदोंमोन आरो ओमफ्राय खानायखौ हगारबाय ओमफ्राय गिसिमोन मेंबाय निउ इयारनि जेबो गैया जोंहा निउ इयारनि बरिं बोरमाखौ आं खेंना लाग्रोसै आरो ओमफ्राय फानफैजोब्बाय ओमफ्राय मालिकआ थानाय जानला मोनला खालामथारो आरो ओमफ्राय मोनहानायबो मिथिया माबो मिथिया आं दिरुं गोलाव होदों ओमफ्राय फानफैजोबदों आरो नै बोरमाया लोगोफोर आं बोरमाखौ खुलिना लाग्रोनोसै नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ स' इन्टारेस्टिं दिनैनि भिडिअआ नै लोगोफोर मासेल' खास्लायखांदों आरो आङो ओमफ्राय खुलिनानैनो दिनैहाय नैबे गितखौ खोनादोंना खोनायाखै निउ इयारनि देग्लायनि निउ इयारनि गित माने सावथालनि आरो सावथालनि सुर आं मेथाइ खननो माबायदि नोंथांमोना मिनिनो ओंखारदोंना ओंखाराखै बे गितखौ खोनानानै नोंथांमोन आंथ' मिनिनानै थैहां जालायलायदों आरो मा गित बेलाय होननानै आदिबासिनि सुरलाय होननानै सोर बानायगोरनानै आरो आङो ओमफ्राय स' इन्टारेस्टिं खादां बे गितखौ बानायनाय मानसिया ओमफ्राय नै गितआबो ओरैलायबावसो हान्थुलोर फुलोर पछमावना हाब्बै हान्थुलोर पछमावना हाब्बै साहानि न'आव हाब्बै आइया थांदों गाइखेर फानहैनो आफाया थांदों जौ लोंहैनो बावगारबावबायसो आं ओमफ्राय सुरा इदि आरो ओमफ्राय बोरैबा खनथारो आरो ओमफ्राय मिनिखादोंलै आङो आयो थैखागोनलै आङो थैलांखागोन बे गायकआ बहानि लिभि जालायदों आरो आंनिया ओमफ्राय गायकखौ मिथिया आरो आङो महानि ओमफ्राय मा साननानै बानायखोलै बिलाय गितखौलाय मा हान्थुलोर फुलोरफोलाय बेलाय हान्थुआनो लोरफो मावो नामा नै जोंहानि मेब्लाया नै जोंहानि मेब्लाया खासि बियो खासि ओमफ्राय सान्दुंजों आं सिनायलायाखै लोगोफोर सान्दुंजों आं सिनायाखै आरो ओमफ्राय इयाव दंबावो फेब्रा ओमफ्राय खासि मासे दंबावो आंनि उनथिंनो हर ओमफ्राय आङो माबाजों नुवाखै दे सान्दुं थेबखोबाय आरो आङो नै लोगोफोर ओमफ्राय नै बिथिं बाब्रै फैलायबावबायसो ओमफ्राय लोबगोदान नालाय खानाया बाब्रै फैदों आरो ओमफ्राय आङो खास्लायलांबाय थानोसै बोरमाखौ ओमफ्राय दा रायलायलांफिनो नोंथांमोन आङो बोरमाखौ खास्लायलांग्रोनि र' लोगोफोर बोरमाखौ खाखांजोब्बाय नै खास्लायखांजोब्बाय ओमफ्राय दायो थांगासिनो आङो न' फारसे लोगोफोर ओमफ्राय आंखौ दिनै मारै नुदों नोंथांमोन आंखौ दिनैहाय नुदोंमोन लिलि ओमफ्राय आंहा दिनै दुखिया जाना दंथारो आरो माने नोंथांमोना आं खिथिसिगोन आरो आंनि दुखियाखौनो ओमफ्राय ब्लाउसआबो गिजि गानना दङ आङो ओमफ्राय आंनिया सब ब्लाउसआनो गिजि गब्लं जाजोब्बाय आरो नोंथांमोन ओमफ्राय नोंसोरो मानो आंखौ सापर्ट खालामथारा नोंथांमोन आंखौ मनिटाइज जानाय खालामना होदो ना जाय नोंथांमोना नायो आंनि भिडिअखौ
नोंथांमोना शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामना होना नोंथांमोन ओमफ्रायो 1000 साबस्क्राइबबो खालामना होदोना नोंथांमोन आङो मनिटाइज जानायनि नोंथांमोन जल्दि खालामना हो 1000 साबस्क्राइबार नोंथांमोन नोंसोर नायबायल' थायो आंनि भिडिअखौ नायबाय थायो आरो नोंथांमोना ओमफ्राय शेयार खालामथारा आरो नोंथांमोना जा भिडिअ नुयो बेखौनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो नोंथांमोननि अननायावसो आङो जौगानो हाथों होननाय बर'जों बर' अनलायनांगौ नोंथांमोन नै ओमफ्राय आंनि दुखिया जानायखौ आं दायो खिथानोसै आरो नोंथांमोन फिसालानिसो फारसे ओमफ्राय नै हामैखौनो गाननानै दङ आङो नै लोगोफोर नै आंना सेन्देला नै नोंसोर अनथारा नालाय मनिटाइज जानायनि आंखौ साबस्क्राइब खालामना होथारा नालाय ओमफ्राय दा आंनि सेन्देलखौ माबायदि ओमफ्राय नै आंनि ब्लाउसआबो नै बिदि नै नोंथांमोन ओमफ्राय नै गन्द्रायाबो गेद्दा दालायबावसो बोरमा दोग्रायाबो लोगोफोर नोंसोरो आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबासो आं माने भिडिअखौ मोजां खिथिलांबाय थानो हागोन आरो नोंथांमोन ओमफ्राय नङाबा डाउन जायो आरो गोसोआ माने रावबो आंखौ सापर्टखौनो होआ माने आं मारैथो आंनि चेनेलालाय दावगानो हानो होननानै आङो माबाया आरो ओमफ्राय नोंथांमोना मानो शेयार खालामा आंनि भिडिअखौ नोंथांमोन लाइक खालामना हो शेयार खालामना हो ओमफ्राय नै बिहावा ओमफ्रायो बेरा दुमनो माबा खालामबाय थादो आरो लामायावनो ओमफ्रायो आं नोंथांमोननो खिथिसिगोन बेखौ नोंथांमोन नायनोबा नायदो नैबेलाय बिहावा बेरा दुमनो नागिरदों आरो ओमफ्रायो नै बेरा दुमनो नागिरदों आरो ओमफ्रायो बेरा दुमनो नागिरनायाव दाखालि दंफां दानफायनायाव गायजोबदोंमोन नालाय गय दुनायखांजों होनाया ओमफ्रायो दायो होगोन आरो माबानि थिंनि होगोन आरो बायनो थाबोबाय ओमफ्रायो मेंलायलायबाय आरो आङो ओमफ्रायो खारदावलाङा बोरमाया नंमारगौसो फानफ्रेना दंमारोमोन ओमफ्रायो बिफाया जानला मोनला होनानै गालांथारो आरो ओमफ्राय नै बिथिं दङ मोसौ जारसि बेमारि आरो ओमफ्राय नै मोसौ जारसि बियो नोंथांमोन नुफेराखैबा मोसौ जारसि ओमफ्रायो दानि जुगावलाय बहाथ' नुवा जानानै नुयो ने नोंथांमोन ओमफ्राय गिदिर आरो मोसौ जारसिया नै बिथिं फिसा दङ मेंबाय ओमफ्राय आखाइ सुना लानोसै आरो आङो नोंथांमोन सावथाल सुर मेथाइखौ बेखौ हाबफैखौ आङो मोसासिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादै ओरैनो मेथाइ खननानैसो मोसाना खिथिसिगोन आरो नोंथांमोननो नै दुलुर सोमावनानै जोंहानि न'आव हाबफै आइबो गैया आफाबो गैया जोंहानि हाबफै आइया थांदों गाइखेर फानहैनो आफाया थांदों जौ लोंहैनो हाबफै जाबाय लोगोफोर ओमफ्राय गितखौ मोजां गोसोआव गैजोबा आरो ओमफ्राय दोंनायालाय दंमोन ओमफ्राय सुरखौ रोंला आरो स' आंनि मोसानायाव माबायदि नुखो ओमफ्राय कमप्लिटयै आथिंफोरखौबो खिथिनो हायासै आरो ओमफ्राय केमेरामेन गैयिनि नोंथांमोना मारै नुखो आंनि मोसानायखौ माने रोङा आरो जाबा दाजा मोसालाबायबाय आरो ओमफ्राय फैबाय थायो एसे मोनहांनायबाथाय एसे बुगाबाथाय केरकुटुआ अख्लायजोबना दोनखायो आरो हरसेयावनो ओमफ्राय सानावबो फैबावोसो केरकुटाया नोंथांमोन आङो बैग्रि जानोसै आरो नै नोंथांमोन मोनाखै होनबाबो जानोसै जानोबा फै नोंथांमोन बैग्रि बिलाथि जानोबा फै जानाव नै इफोर गिदिर आरो ना नै जानोसै आरो ओमफ्राय बिराद गोदै अखा गैयैखाय बिराद गोदै जादों आरो मबाइलावसो माबा जाजोबदों गुदु गुदा ओमफ्राय आं सेफैनोसै दायो फुगोना सानसै नै जानजियावसो माबायावसो दख'नायावसो फुगोना जाबावो नै मोजां फुगारदोंलै लोगोफोर नै suarasin जाबाय आं लुगैदों नामा लोगोफोर बे खानायाबो माबा थेबबाबो थाला आरो लोगोफोरासो बाबुर लादों गबोबाय थादोंलै लोगोफोर लानो होननानै लायाखै आं बेखौ ओमफ्राय माने थेबदोंमोन आरो फैफिनबाय आरो खानायानो जायाखै आंनिया मैयानिखा गोलैबाय लोगोफ्रा लुगैदोंमोन आरो ना ओंखायनोथ' गोलैबाय नै गोलैलांबाय आरो आङो जाबावगौमोन ओमफ्राय गोलैलायबाय जाबाय थानायावनो गोलैबाय नोंसोरो लुगैदों मिथिखादों आङो नोंसोर लुगैनायखायनोथ' गोलैदों स' लोगोफोर
दानिया सिबफैनोसै आङो बोरमा खि सिबनो हासिब लानोसै आरो आङो नै हासिब लाबाय लोगोफोर आं बोरमा खि सिबनायखौ खिथिबाय थाला नोंथांमोन आङो बोरमा खि सिबनानै फैनोसै आरो नोंथांमोन ओमफ्रायो बिहाव बेरा माबानाया नैबेखौ होगोन आरो बे थिंखौ होगोन इथिंहाय ओमफ्राय दा जाना दंथारो आरो बेखौ होगोन आरो ओमफ्राय थिं बिबोनां दङ ओमफ्राय माबागासिनो जाहाथे थाइजौखौ दानफायबाय आरो बे सिगांनि भिडिअ नुदोंमोन ना थाइजौ दंमोन ना बेयावहाय ओमफ्राय बेखौ दानफायबाय आरो भिडिअखौलाय खालामदोंमोन होनबाबो हगारनाय जायासै आरो ओमफ्राय हन्दाजोंसो हादोंमोन नालाय ओमफ्राय हन्दाखौ हमजानो गिनानै माबायासै आरो भिडिअखौ हेगारासै आङो ओमफ्रायो हन्दाया रिक्सनि खोथा नालाय ओंखायनो हन्दा हानायखौ खिथियासै आरो आङो नङाबा बिराद मोजां जादोंमोन भिडिअ ओमफ्राय नोंसोरनो खिथियासै स' लोगोफोर बेखिनि खौरांखौनो नोंथांमोननो माबानो थाखाय आङो शेयार खालामनो थाखाय आङो ओरैनो एसे भिडिअ हगारनो होननानै बानायनाय जाबाय आरो नोंथांमोन स' बिदिब्ला बाय बाय